बावनानै थांगोन होननानै दासो बुजिबाय आं माखासे मानसिफ्रा लैथोखौ गोसोआव थायो दैमाखौ बावनानै थाङो जोबोद गाबबाय आं नोंनि थाखाय जोबोद मिनिबाय आं नोंनि थाखाय मोजां मोननायफोरखौ फोथायना दंमोन आं दिनै गोसोखौ बायग्लि होनानै लाजोबबाय आं नोंनि थाखाय नाथाय नों आंनि गोसोनिफ्राय आनज्रायलांबाबो आं नोंखौ आंनिफ्राय गोजानाव दोननो हाया थार गोसोजों मोजां मोनो आं नोंखौ नों आंनिफ्राय गोजान जालांबाबो आं नोंखौ मोजां मोनबाय थागोन जेब्ला नों आंनिफ्राय आनज्रायलांगोन अब्ला आंखौ खाथियाव मोननाय नङा आरो आं नोंनि आनज्रायनायनि दुखुआव गाबदों नोंबो सानसे बेबायदिनो गाबगोन गोसोआव जोबोद सिमां दंमोन नोंखौ लानानै नाथाय नों सानसे फैफिनगोन नोंनि थाखाय आं नेनानै दं दाबो